खुलुमबाय नोंथांमोननि सिगाङाव आं मोननैसो रादाब लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ जोबजासिम खोनासंलांगोन। सेथि रादाबाव दङ मैया करिमगन्ज जिल्लानि सानै पुलिस अफिसार, सासे पुलिस कनस्टेबल आरो सासे कनस्टेबल आनजाद लाग्रा बिथांमोनखौ मैया करिमगन्ज जिल्लानि पुलिसफोरा हमबाय। बिथांमोननि मुङा जाबाय दिबा सिंह, थाप सिंहा, गलाय सां। बिथांमोनहा गावसोरनि फिसाजो आरो फिसाज्लाफोरखौ पुलिस कनस्टेबल साख्रि होनो नागिरदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दङ बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि गासै 52 जन टेट पास जानाय केन्डिडेटफोरनि डकुमेन्टफोरखौ बिटिसिनि सोलोंथाइ डिपार्टमेन्टआ बिथांमोननि बेथनखौ बन्द खालामनाय जादोंमोन। बेखौ लानानै बिटिआरनि सोलोंथाइ डिपार्टमेन्टनि अफिसाव बिथांमोनखौ लेंहरनाय जादोंमोनब्लाबो गासैबो फैनो हायाखैमोन। नुजाफैनो हानायफोरनि मादायाव 15 जन सुबुंफोरनि डकुमेन्टसफोरा स्पेलिं गोरोन्थि मोननाय जादोंमोन आरो लोगोसे 37 जन सुबुंफोरनिखौ 2 नाम्बारि होननानै मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमोन साफारिनि समखां हालामाव थानाय समखाम इउएन एकाडेमियाव सिमेन्ट गुदि थुनलाइ आफादनि बानजायनायाव जानाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंदों। सांग्रांथि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो रिसार्च स्कलार बुद्धदेब लाहारी बिथाङा आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन माहारि आफादफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। ब्रैथि रादाबाव दङ पाटगाव गोजौ फरायसालिनि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव महर मोनबाय। 1971 मायथाइयाव गायसनजानाय पाटगाव गोजौ फरायसालिया गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव महर मोनबाय। बेनिनो गुबै हाबाफारि दिनै लादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों 30 नं सानजा कक्राझार बिधान सभानि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। सोलोंथाइ लानायनि बेलायाव बे ओनसोलाव जोबोद उसुबिदा जादोंमोन मानोना साखाथियाव हायार सेकेन्डारि गैया होननानै बिथाङा बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि कक्राझार जिल्लायाव गंथाम हायार सेकेन्डारि जाबाय, बिनिनो गंनैया आंनि समस्तियाव होननानै बिथाङा बुंदों आरो फैगौ बोसोराव जाबावनो हागौ होननानै बिथाङा फोरमायथिदों। बाथि रादाबाव दं चिरां जिल्ला एसएसएनि बानजायनायाव प्रि प्राइमारि फोरोंगिरिफोरनि थाखाय 5 साननि फोरोंथाइ बादा खुंदों। बे फोरोंथाइ बादाखौ दिनैनिफ्राय जागायनानै 5 अक्ट'सिम लानाय जादों। बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनो फोरोंथाइ होनाय बायदि गुबुन बिजोंनि फोरोंगिरिफोरनोबो फोरोंथाइ होनाय जागोन। 30 सेप्तेम्बर एबा 1 अक्ट'बरनिफ्राय होनाय जागोन होननानै चिरां जिल्लानि आइएस बिजय बिसाङा फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। जुदि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनहा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।